Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसोनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय लोगोफोर थुदो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै माने ओरैबायसा हेपि लोगोफोर माने मोनानिफ्रायनो जुब जुब अखा आरोना ओरैबायसा गोसोखौ गोजोननाय मोन्दों लोगोसे खेथि बाथिनि फारसेथिंबो माने ओरैबायसा माने गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानो होनबाथाय गावस्राजोब्बायमोन लोगोफोर ओरै आसि थाइथाम जाबायमोन हाया गावस्राजोबनानै माइ गायखांनायानो माने गावस्राजोबनानै हाग्रा फुथिजोब्बायमोन ओमफ्राय दिनै माने अखा हानानै बिराद गोसोखौ गोजोनग्लायनायजों लोगोसेनो बिराद हेपि आरोना ओमफ्राय लोगोसे नै आंहानि न' राजस्थान बायदि नङा दासो सिग्लाबदो लोगोफोर जि बाला अन्थाइजोंनो बुंजोबनाय आंहानि न' राजस्थान बायदि न'आ दासो माने गिसि सिदोब जादों आरोना गोसोखौबो बिराद गोजोननाय मोन्दों लोगोसे थाजिम मोन्दों देहाफोरखौ ओमफ्राय लोगोसे आंनि मैगं थाइगं बेयावनो लोगोसे मोनसे बाथ्रा कमेन्टनि गोसोआव फैदों आङो लोगोफोर सासे आगैना आबौमोनथां जायखिजाया कमेन्टआ गोबाव जाबायमोन ओमफ्राय माने रिप्लाइ होनो मोनाखैमोन बेयावनो सासे आगैया होनहरदोंमोन आरो भिडिअ बानायबायल' थाबा जागोन नामा न' एरियानि हाग्रा बंग्राफोरखौबो फुनानै साफा सुफा खालाम ओरै होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय थारैनो माने जोंहानि न'आव माने हाग्रा बंग्रा गैया लोगोफोर जिखिनि बुस्थु नुदो बेखिनि माने गासिबो मैगं थाइगं गासिबो मुलि हारिनि गोजा आरो लोगोफोर ना ओमफ्राय नोंथांमोना देखायनो दे आंनि न' एरियायाव माबायदि हाग्रा दङ नोंथांमोना देखायना होनोसै सासे आगैया बुंहरदोंमोनथ' एरियानि हाग्रा बंग्राफोरखौबो न' सिलानि हाग्रा दुनायफोरखौबो माने फुनो सोलों मा होनो भिडिअ बानायनायावल' गोसो होनाङा ओरै रखम बाथ्रा बुंदोंमोन ना थारैनो माने आंनि न'आव बेफोरबायसा हाग्रा बंग्रा जेबो गैयाहाय लोगोफोर खालि नुगोन आंनि न'आव मैगं थाइगं मुलि बायदिसिनानि दंफां लाइफां ना लोगोफोर देखायनि होनबा नोंसोरनो ना अखा बोथोरबो अब्लाबो देखायनोसै आरोना ओमफ्राय थारैनो नै जोंहानि न'आ लोगोफोर नैखिनिया स्लिम दोंसेबो हाग्रा गैया बे आंनि दरखं मोखां ओमफ्राय लोगोसे नै सिला गैया लोगोफोर मानो होनबा मास मोननैल' जाबायमोन जोंहा दैयाव खारबोनाया ओंखायनो माने सिला सुलानि जेबो माने बाथौ साथौ मन्दिरनि जेबो माने खालामथ'वाखै आरो लाहार फाहार ओमफ्राय नै लोगोसे सिला गेजेरावनो दुनियानि आलु फिथाइ लोगोफोर बेबो माने थाखानिसो दंफां आरोना लोगोफोर दासान्दिथ' आलुआ बिराद दाम ना आलु सोनफ्लांबाय थायोहाय नै आंना लोगोफोर बानलुआ माने दासान्दि बिराद दाम ना लोगोफोर जोंनिथिं बेनिफ्राय माने फवासेयावनो 40 थाखा 30 थाखा ओमफ्राय लोगोसेयैनो माने नै साइडआव हाग्रा दङ इसे एनै ओमफ्राय दंबाबो माने इफोरो आलु बिफांनिसो नालाय जेबो टेनसन गैया ओमफ्राय ओरै एरियाफोरावबो माने जेबो हाग्रा हग्रा गैया आरोना ओमफ्राय लोगोसे नै बेखैजायथ' आरो मैगङानो मैगं नै जाबाय मुला गोरलै दासो फोदो आरो बोराया आंना ओमफ्राय लोगोसे नै भेन्दि ओमफ्राय लोगोसे नैखैजाबो बेबो हाग्रा नङा दे लोगोफोर बेबो माने जोगोनार बिजौसो नै बेयावबो माने थाखा दङ मुथासेयावनो 10 थाखा खरै फानहैयो बोराया ओमफ्राय एरिया माखा नायदो नै लोगोफोर बाला अन्थाइजों बुंजोबनाय नै आंनि न'आ लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने बैखैजाबो हाग्रा बंग्रा जेबो गैया हुदा खांखिलर लेस्रि ओमफ्राय बानलु मैथा ओमफ्राय तिता काक्लेर माबा माबि बायदिसिना मैगंजोंनो बुंफबनाय आरो ओमफ्राय बेयावनो माने सासे आगैनि कमेन्टखौ नुनानै आंहा गोसोखौ बिराद दुखु मोनदों आरोना हाग्रा बंग्राखौ माने फुनो नाजा ओरैबायसा बाथ्रा बुंदो आरो ओमफ्राय थारैनो माने जोंहानि न'आव हाग्रा बंग्रा गैया लोगोफोर बिराद अखा हादों नै मबाइला सिलायलांबाय आंना ओमफ्राय नै ओरै साइडखै नाय बेखैबो माने हाग्रा बंग्रा गैया लोगोफोर बेबो माने मा होनो मौसुमि नारेंसोबाव लोगोफोर थाइदैनो फिथाइ थाइदो थाइब्रै थाइबासो दङ लोगोफोर गुदियावनो थाइदो नै ओइनो ओमफ्राय ओरै जों साइडखैबो नै बानलुआनो बेबो ओमफ्राय ओरै साइड मैथा दङ ओमफ्राय थास' दङ थास' दुदालि गोसोम नै लोगोफोर ओमफ्राय थालिर दङ नै थालिराबो माबा फिथाइ ओंखारबाय लोगोफोर बिदां सब माने मैगं थाइगंनि बागान गोजा हाग्रा बंग्रा दोंसेबो गैया माखौ फुनो ओमफ्राय नै ओरै साइडखै दङ फाथै लकेल खोन्थाबाबो जोबा होननाय बायदि ना लोगोफोर माने खावसेल' जानो हागौ बिथाया अब्लाबो माने बिराद मैगं थाइगं बायदिसिना आरोना ओमफ्राय बैनो हाइजें दै बियो हाइजेंसो लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो फाथै लकेल
ओमफ्राय नै बानलुआबो बेफोर मानि दङ दंखलगुरि मानि ओमफ्राय नैबो फाथै लकेल गायना होदो बोराया ओमफ्राय लोगोसे गयबो गायना दोनदो ओइ साइकेल ओमफ्राय नै बैग्रि लोगोफोर बैग्रि बिलाथि आरोना जेबो माने हाग्रा बंग्रा नुवा आरोना एरियाखौ लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने फोरमायनाय जाबाय आरोना लोगोफोर जे आंनि न'आव माने बेफोरबायसा हाग्रा बंग्रा गैया दं माने गासैबो मैगं थाइगं मुलि हारिनि ओमफ्राय नै लोगोफोर बे जाबाय आरो मैथ्रु बिबार दामा दामि नै मैथ्रु बिबारा जाख'नो हाया बोराय बुरै सानैजों जि बारफुजोबना दङ ओइ गोजौमानि दङ ओमफ्राय बैग्रि बिफाङाबो नै फांसेबाव ओमफ्राय लोगोसे बैनि मा होनो थाइजौ ओमफ्राय मा होनो फान्थाव बिदिनो बायदिसिना दं खोन्थाबाबो खोन्थाख'नो हाया होननाय बायदि ना लोगोफोर ओमफ्राय माने कमेन्टनि रिप्लाय बेनोमोन आंना लोगोफोर आंनि साइड एरियायाव माने जेबो हाग्रा बंग्रा गैया थानाय माने मैगं थाइगं बिदिनो बायदिसिना दंफां लाइफां आरोना गासिबो माने फैसानि गोजा आरोना थाखा फैसानि गोजा जेबो माने हाग्रा बंग्रा फुनांगौनि जेबो गोनांथि गैया आंनाव माने सिलाबो गिदिर गैखाया ओमफ्राय देनांनो लासै लासै माने ट्राइ खालामगोन सिला खालामनायनि ट्राइ खालामगोन बिदिनो नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोननो सेयार खालामनानै होलांबाय थागोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो देनाङालागै ओमफ्राय लोगोफोर बिराद फुङावनो बिराद इन्टारेस्टजों लोगोसे अखा बोथोराव मोनसे बुस्थु मोनबोदों आरो लोगोफोर फुख्रियावहाय लोगोफोर माने हांसो आरो हाग्रानि हांसो आं माने फार्स्ट टाइम दिनैसो हाग्रानि हांसो नुफेरदों आरो माने कुनु दिनबो बेफोरबायसा हाग्रायाव हांसो थायो आं माब्लाबाबो सानाखैमोन माने सेम न'नि लकेल हांसो बायदियानो आरो ओमफ्राय माने फिसिबाथाय बिरलाङोनो आरो फिसिजाया अब्लाबो माने ट्राइ खालामनि आरो लोगोफोर फिसिजागोन ना जाया नोंथांमोननो एसे देखायनि र' हाग्रानि हांसोआ माबायदि नायदो नै लोगोफोर सेम माने न'आव फिसिनाय हाग्रानि हांसो बायदि आरोना बिराद खारनो हायोनो बाबा हमनाङा थैबाय होनबाय आइदिनो हाबा आइदिनो नै लोगोफोर बिराद मोजां आरोना नायनो जि समायनाखा नै अन्थाव बाथावनो ओमफ्राय माने आङो फिसिनो नागिरदों लोगोफोर फिसिबाथाय न'आव थागोन ना थाया मिथिया ओमफ्राय मानसिफोरा बुंदों आरो हाग्रानि हांसोआ फिसिबाबो थाया माने उनाव बिरलाङो उनाव माबायो ओरै होननानै बिरोनो बानायो लोगोफोर ओमफ्राय बांसिन दैयावसो थायोनो ओमफ्राय बे थामायाव ओंखाम गरनै होनानै माबादो आरो ओंखामखौबो जागोन ना जायाखै पात्ता मोनलाय लाङासै आरोना लोगोफोर ओमफ्रायो मा जायो दाथ' हाग्रानि बुस्थु हमनानै मोना ओमफ्राय मा होनाया गाहाम जागोन बिसोरनो आदारखौ ओमफ्राय लोगोफोर सयथायाव माने माथामखौहाय माने बेलेग मानसिया लांदो आरो आंबो फिसिनायनि ओरै होननानै ओमफ्राय जोंहानो माथामखौ गालांबाय लोगोफोर बे मोजां समायनाखानाय महरफोरखौ नायनायनि फाख्रा फुख्रानो सयथायाव बिराद मोजां माबा नुयोमोन आरो सयथायाव ग्रोबनो जि समायना नुदोंमोननो सयथायाव ओमफ्राय दायो माथामल'खाय एसे बोरैबा नुबाय आरोना दांना बाबा दांना खेबो केब नो जाहोन माम जाहोन ओंखाम जाहोन ओंखाम जा जि साफा नै लोगोफोर माने आं हाग्रायावदि बिदि हांसो थायो होननानै मिथियामोन आरो जोंहानि न' खाथियावनो मोनदो लोगोफोर सयथायाव माथामखौ बेलेगा लांबाय ओमफ्राय माथामखौ आंनो गालांबाय नै जि धुनियाखाना सुन्दरि अन्थाव बाथावथार एकदम नै अनाखानानो टु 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 हमनाङा बाबा थैगोन दे थैगोन हमनाङा थैगोन अखा बोथोरखायनो दिनै माने सबाइखौनो फ्राय संबाय आरो लोगोफोर इनिफ्राय सबाइजों ना गोरान दाखालि आङो नाथुर बिमा गुरना लाबोदोंमोन ना रग'नो ओमफ्राय बेखौ माने फोरानना दोनखादोंमोन लोगोफोर नोंथांमोनथ' भिडिअनि गेजेरजों खोन्थाखादोंमोनबो इनिफ्राय नै लोगोफोर जि गोथाव संबाय आरोना ओमफ्राय एसे खोमसि जाबाय लोगोफोर लाइट गैया दै अखा हानायखाय लाइट साइट जेबो गैया ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौगासिनो आरो ओमफ्राय हाइजें बिलाइ तिलाइ होबाय तेजपात आरि ओमफ्राय ओजोंहाय बोराया मा एवदो नाथुर बिमाखौनो बाथोन नामा नाथुर बिमाखौ बाथोन देनो नागिरदों आरो बोराया सबाइजों नाथुर बिमा बाथोन ओमफ्राय लोगोसे सबाइजों नाथुर बिमा लोगोफोर इनिफ्राय माने बाथोन एसे जानो लुगैदोंनो बोराया ओंखायनो माने गावनि आखाइजोंनो बाथोन देनानै जानो नागिरबाय आरो बोराया सम हौवाफोराबो मावनानै जानांगौ मावनानै जानायावलाय माथो दङ होमबा लोगोफोर गावबा गावनि उदैखौलाय सामब्राम गुफुर एसे होआ सामब्राम गुफुर गरनै हो बरिया जाखागोन ना ग्लब ग्लब लोगोफोर जि बायसा गोथाव नुखाबाय नै लोगोफोर नाथुर बिमा गोजा जालायनाय ओमफ्राय कालारखौ एसे फुदांदां नुदो आरो लोगोफोर लाइट साइट जेबो गैया ओमफ्राय मबाइलनि लाइटजोंथ' आरो एसे बोरैबा नुखागोनखा ना लोगोफोर
ओमफ्राय नै मोनथ'आखैनो एसे गोदौ होबावनि जब होबावनि र' तेजपात आरि होनानै मोदोमफ्रु दसे गोदौ होबानो ओइ बाबा मा बा सायाव मा जिउ मा थौ बेयाव थौ एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर एकदमबारे माब्ला मोननानै साखिनो मोनगोन बेखौसो माबा चान्स लागासिनो दं आं लोगोफोर बरिया गोथाव जाखादों लोगोफोर मोदोमफ्रुनो नाथुर गोरानजों साखिनायावनो खुरैसे फोजोबखाबाय आं लोगोफोर खननै जाबाय आं साखिनाया मा होनबावगोन आरोना लोगोफोर माब्रै माबा लांनांसिगोन बाथोन देनो बेसे गोबां लोगोफोर नै जोंहा बिबोनाङा अखा ख्रेब ख्रेब हानायखाय माने लाङि साहैदोंमोन आरो दैमायाव लोगोफोर बिराद मोजां ना फिथिख्रि गिदिर नांथारदों आरो नै लोगोफोर ओमफ्राय माने लाङिया बे गांसेल'मोन दै लोगोफोर बे गांसेयावनो माने ओरैबायसा सुम्बुक गोनां बायदि बाथाबजोबदो आरो नै लोगोफोर नायदो आरो बेसेबांबा माने आधा केजिनि बारगोनसो खोमा लोगोफोर ओरैबायसा ना फिथिख्रि गोजा आरो मोजां ओमफ्राय माने बेलेग जेबो ना गैयाहाय लोगोफोर फिथिख्रि गोजा अनलि ओमफ्राय बे सेंगोरि बेफोरबायसा जेबो गैया आरो ओमफ्राय नै इयावनो ट्रेक्टरावनो होग्रांनानै माने नाखौ बख'नो होननानै माबाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिराद माने मोजां आरो ना फिथिख्रिया ओमफ्राय माने बिबनांमोनाबो नायनो फैदों आरो नै ओमफ्राय नाखौ नुनानै ओमफ्राय दायो नै इयावनो बाहेरावनो माने ट्रेक्टरावनो होग्रांनानै बिजावजालिजों बिबोनांजों माने बख'नो होननानै लाहार फाहार आरो ना